फिसिनाय ना फिसिनाय आरो अमा फिसिनाय सब देखायजोबगोन आं मिथिबाय आरो हिनजावफोर जि दानायखौ देखायबावगोन आंथ' हिनजावफोर जि दाबावोसो मिथिबाय हुइ हिनजाव लाजियाखै नोङो आंनि कबिखौ मैया सोबाना हरनानै आरो बेजों बेरायफानो टाउननि सिख्लाथ' 1 नम्बर 2 नम्बर खामानियावथ' गोरोंखा ओइ समिना नों थां थाङा आङो थाङा नों थां होनदों थांलाय नोङो थां जाम्बासो नोङो जाम्बासो टाउननि सिख्लाया गाबोननो नोंखौ गारना थांगोन अब्लाना नोङो आंनि बिखायाव दा फैखा अब्लाना आङो सुसो होना लागोन दा बुं आंखौ रागा जोङो आं बाराबा बुंनो हादों होननानै जानला मोनला दा बुं आंखौ मा बुङा मा एसे गोरा नोंलाय टाउननि सिख्ला जानानै आरो बेयाव गामियाव फैनानै बिदि देखायबा जागोन नामा आया आरो नायबावदोसो नोङो ओइ माबायदि हमदों नोंलाय बेरेगा नोङो फंमालि साला आया कबि नोंखौबो लाजिया नोङो आंनि कबिजों बेरायनो फंमालि हगार बिदि नङा रागा जोङो बिदिबा आङो ओइ मानसि लाजिया हट कबि नों आंखौ टाउननि सिख्लानि थाखाय सोमाबाय नों सोमायबा माथो नायगोन आं नोंखौ टाउननि सिख्लाखौ नायगोन आं कबि नोंखौबो है बिसाना खानजानानो फुलस्टप गैया बिदायाबो बिदिनो गावबो बिदिनो होस गाज्रि मोनो आरो किलिफोराबो खोथाय आंना किलिबा बायजोब्बाय खोमालै जेबो नङालै फै हङालि बेयावसो गाबलायबाय थादों नोंसोरो मा बुङो आंनि कबिखौ मानो गाबदों बियो ओइ समिना नोंल' थां सिरि था नोङो नै नोंखौबो होगोनसो आङो नों खारगोन ना खाराखैहाय आरो थाबुरसो नों बेयाव खारगोन ना खारा नोङो ओइ समिना सिरि था नोङो माबायदि मोनदों दा माबार खार बेनिफ्राय ओइ जुलि खारनाङालै खारनाङा र' ओइ नोंखौ गारालै आं नोंखौ दान्दाजों बुस्रोथारगोन गारानोखौ बोरैलै